खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनैनो आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय दायो लोगोफोर जोङो बेंटल बाजाराव थांनो नागिरदों आरोना। दाउ एसे दंमोन नालाय आंनि बेखौनो आङो बाजाराव हैनो नागिरदों। ओमफ्राय बेजों लोगोसे टिभिबो गाज्रि जादों नालाय टिभिखौबो आङो देखायनो लांफानोसै होननानै सानबाय। ओमफ्राय दा जों थांबाय थानोसै, आं जेसेबांनाखि होजों देखायहैनो हायो देखायहैनोसै। ओमफ्राय दिनैनि आंनि ब्लगखौ नायलांदोलाय लोगोफोर, नायनानै मोजां मोनोब्ला मा खालामनांगौ लाइक खालामदो, ओमफ्राय कमेन्टबो खालामबानो जाबाय। ओमफ्राय भिडिअखौ नायदो लोगोफोर बयबो। ओमफ्राय आङो जागायनोसै आरोना, दा नायलांदो। बेंटलाव दंखो दायो बेंटल। नाम्बार लादों लोगोफोर, आंना हासबेन्डआ नैबेनो। बेनो जोंना नै लोगोफोर बेंटल टाउनाव। थाव सोनोसै बाहाय। बेसेबांखौ? दायो न' मोनफैबाय जों लोगोफोर। बिसिनोसो न' मोनफैबाय दायो लोगोफोर। भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनसै दे लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसै।